दिनै जोबगोन दा लोगोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननो नैबे बैसागु फांसन जागोनखौ देखायलांनि नोंथांमोना मेथाइ खनगिरिफोर फैगोन बिनि थाखायनो नोंथांमोननो आं बे भिडिअखौ शेयार खालामनानै देखायनो सानदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो फैनो हायोबा नोंथांमोना फैनो हागोन दिनै बाहागो लाफैगोन मानो होननानै बुङोबा गोबां मेथाइ खनगिरिफोर दिनैहाय नुजाफैगोन आरोखि दिनै बे फांसना जोबसिगोन मोनायाव दा आं देखायलांनि नोंथांमोना नैबे गेटजों हाबलांनि जोङो हाबलांनानै नायनि आरोखि गेटआ देग्लाय बिराद बरिया खालामदों नैबेलायनाय गेट बियो गेट जाहैबाय ओमफ्राय गाहायाव बेबायदि रोखोमनि दङ नैबेखौ मा होनो सान्द्रि सिङाव हाबनानै नायनि जोङो दखानफोरखौ मा दं मा गैया नायलांनो मा फानदों नैबाव नैबेबायदि फिरफिला दिखांनाय जादों आरोखि जों बैयाव नायनि बायदिसिना फानदों কি বেচেছে এই যে এটা কি কয় ডিমা দে ভাল বিক্রি কর আর बै दखानावबो नायनि मा फानदों नायलांजोबगोन जों दिनै ओरैहाय কি আছে ডিমা औ दे औ दे ओरै नायलांबाव मा होनो बे पकरि ना मा होनो बेबायदि फानदों आरोखि बेवहाय তোমার ওইটা কি आजि खवाबो ना दा जागोन दा जोबगोन आरोखि बे मेलाया दिनै लास्ट एक्टर एक्ट्रेसफोर फैगोन नालाय नै दखान जोब गासिबो गय फानदों नै आब' दिनै जोबगोन दा दे दिनै जोबगोन गासैबो नै गय दखान दावदै दखान होजोबथारदों मालाय दा आब' ना औ दे ओइ मैसो गारमाया मैसो गारमा गय फानदों मालाय केसा आरोखि खनगिरिफोर गाबोगोन दं रेडि जोब गाबोगोन आरोखि बे एमप्लि दा मोनायाव फांसन मोसानायनि थाखाय एमप्लि रेडि जोब आरोखि बेवहाय नैबे एरिया बिराद मोजां एरिया आरोखि फांसन खालामनो बिराद मोजां जायो गासैबो सोरगिदिं दखान जोब दिनैहाय बैसागु फांसन ना बेखायनो फानदों मटर फानदों माबा फानदों गारमा सोगासिनो दं बिसिबां थफ्ला बेलाय 10 थाखा थफ्ला ना ओमफ्राय ओरै नायलांबाय कासो मावगासिनो दं क्यों आज इमान लास होছে आज क्यों শেষ হবো आज হ্যাঁ গমে পাওয়া নাই তো দিছিল না মই ইয়াতে শেষ আজি কিমান বিক্রি হব এই পান মশলা नै जाफैयोबा बहाय दङ आरोखि दखान आजि आइजेना मैयानि फैबाय दे ঠিকই আছে बहाय पान मस्ला सोरबा 100 जाबाय माने सोरबा माबा फांसन नायनानैहाय गय जानो लुबैयोबा बहाय जाफैनो हागोन आरोखि नै बे एरियायाव गय दखाना बेनो देरसिन ঠিক আছে ভালো হয় আজই হবো না नैबाव चिप्स जोब आरोखि चिप्स ओमफ्राय ओरैबो दंलाजोबो नै ओरै नायबावनि नैबाव नायनि एसे नै दासो हानगासिनो दं बिसोरा देखुनसै ना निसे ওইটা কি কি কয় এটা চাওমিন ক'ত মাৰিব চাওমিন প্লেটত কিমান প্লেট কিমান অনलाइन दादा हेलाव बहाय माने मोनायावहाय फैयोबा बहाय जाफैनो हागोन आरोखि बिमा ना हेक्टर कत 15 এটা 15 আচ্ছা ঠিক আছে দে তোমারটা কি পেঁয়াজি বানাব পেঁয়াজি দে बहाय सनाबो फानफैदों नै सनाबो बायनो हागोन सोरबा महिलाफ्रा फैयोबा बहाय सना बायनो हागोन आरोखि सनाबो दङ मा साइजनिखौ लायो नै बहाय नै बहाय मैयानो बेखौ गायसनबाय आरोखि नैबेलाय नै बहाय मैया जानानै थांबाय ओमफ्राय दिनै लास्ट प्रग्राम जासिगोन आरोखि दा मोनायाव जोबगोन दा भिडिअखौ आङो
दा भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामला रायजोफोर एसेयावनो दोनथ'नोसै आरो बयनिसिमबो गोजोन्थों आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो गोसो दंबा मेथाइ खननाय रोजाबनाय आंनि भिडिअनि थ्रुयै नायलांनो हागोन आं दा उननि आपल'डआव लाबोगासिनो दङ। सारि सारि बिराद समायदों देग्लाय गेट बानायनाया बै हनै नुबाय दा बेबायदि खालामनाय जादों आरोखि ओंखारलांनाय लामा बियो।